So guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लानाय जाबाय. So guys, आं दिनै साइकेल सालायनो नागिरदों बेसेबा गोबावनि उनाव. नायबानो जाबाय नोंथांमोनहा. So guys, नेशनेल हाई रड जोबोद गारि फैयो जाहाथे नायनानै सालायनो गोनां जायो. So guys, बिराद गोबाव जाबायमोन साइकेल सालायिया, दिनैसो सालायनो मोनदों. बिनिखायनो जोबोद मोजां नांदों आरो दे गाइस. नायलांदो नोंसोरो नोंथांमोना. There is a very traffic coming gari. Mago turula. Ye dekho turula. Ya tiap mende guys. Daukano गोनां जादों. Bang. जोबोद गाहाम नांदों खिन्थु साइकेल सालायनो जोबोद मोजां नांदों नेशनेल हाई रडआव. जिहेतु कलेज टाइमनिफ्रायनो साइकेल सालायाखैमोन. बेसेबा गोबाव जाबाय कलेज जिहेतु 2016 निफ्रायनो दिनैसो साइकेल सालायदों आरो दे गाइस. नै नायबानो जाबाय नेशनेल हाई रड गारि फैयो गोबाङैनो एकदम. जिहेतु नायनानै सालायनो गोनां जायो. So guys, मेंदो. Hey guys, नायबानो जाबाय जोंनि जिहेतु नेशनेल हाई रडनिफ्रायनो डाइरेक्ट हारसां नुयो. ओरैयाबो नै getting by guys. गाड़ी आ रहा है. वाव क्या मस्ती. देखो कैसे उड़ा के जा रहा है धूली. नेशनल हाई रोड का कंडीशन कब रिपेयरिंग करेगा पता नहीं. उसका उम्र ही नहीं हो रहा है बोलता है. So guys, कैसे बा guys, गोबोराद मानसिफोरा नायो नै मा फाग्ला जादों नामा बिदि सानो खोमा आरोखि. So guys, दानसे सालायबाय नोंथांमोननि थाखाय. Kan skip na manzil. Thank you for